malah bibo fंबाय फांलायाथ' ओमफ्राय ओइ फारसे गुफुरा सेरेबसो दाय रायजोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय बिथिंनिफ्राय ओरै मोसायै जोंहानिफ्राय ओरै मोनफैसिगोन नोंथांमोना नायलांबाय था आरो जोबजासिम नायलांदो आरोना जोंनि सेंग्रा सिख्लानि मोसानाय मेथाइ खननाय मोजां जागोन ना जाया नोंथांमोना कमेन्ट हरदो मानोना जोङो बारा एसे गोरों नङा नालाय ना लोगोफोर जोंनि गामिनियानो मोसादो आरोना बेयाव बोराय बुरै पार्टिगा जोंना सेंग्रा सिख्लाफोरा नै फैगासिनो दसे जिरन लाथ'दो दसे जिरायथ'दो बयबो जोंना सेंग्राफोरा जुस लोंबाय आरो नै थान्दा थान्दा गरम बोथोराव थान्दा थान्दा आं लाग्रोनोसै लोगोफोर नै थान्दा थान्दा माइब्रानि आमथा आमथासो लोगोफोर बियो जौसो माने नै सासेया मोनलोङाखै जोंनिया दिनै सानै साथामसो गानाय जाबाय आरोना मानोना आंनि लोगोफोर मैया जाय मोसादों माने बिसोरो दिनै गैया आरोना मानोना लोगो सासेया बिजनिनिसोमोन नालाय बियो गावसानि आनै मोनानियाव मोसाबाय आरोना बैसागु मोसाबाय आरो बिनिजों लोगोसे आंनि लोगो लिजायाबो डिब्रुगड़आव थांफिनबाय बेस्राया दा जों सानैल' जाबाय आरोना लिडारफोरा ओमफ्राय मा खालामनो आरो जोंनो दा फोजोबनोसै जोङो गोग्गोम मोसानोसै दिनै सेकेन्ड दिनावनो जोंना फोजोबो नालाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आं जुसखौ लोंग्रोनोसै आं मोनलोङाखै दासिमबो सासेया मोनलोङाखै लोंनांला नोंनि बदल मोननै लानानै होनसै आं र' सोरखौ नायदो जोंहानाव बेखौसो होसिगोन आरोना साना पियाज ओमफ्राय जुमाय आरो एसे नै बिनानावखौ हायनो होबाय आङो लोगोफोर जोंना नै अखासो हाबाय कमेन्टआव खोन्थाहर मानोना जोंना बैसागु मोसानाया नै अखासो हाबाय लोगोफोर अखाया ओरैबायदि जामेला खालामबाय माने जोंनि मोसानायखौ माने अखाया बिराद माने दामग्रायाबो बारायलांबाय माने अखानि थाखायनो ना नै मोसाग्रा पार्टिफोरा मेंजोब्बाय माने जोङो लोगोफोर ओमफ्राय लोगोसे बोराय बुरिबो फैफाबाय केमेराया एसे बेस्राया जेबो देलायाखै सिम्पोल गाननायखौ जों जाबाय एसे देलायमांग्रि देलायनायखौ गारनो हाया Coca-Cola Sprite. Serep senani nana entai tanda
गायक सानैया बिराद गारमाया थरायजोब्बाय आरोना बेस्राफोरा बिसोरो दिक्स होनांसिगोन आरो दिक्स बायै बायै होनांसिगोन जोंनि सेंग्रा सिख्लानि मोसानायनि फैसाजोंनो ना बेस्राफोरा बिराद खस्थ' ओमफ्राय आंना आथिङानो बायहां बायहां जाबाय लोगोफोर मोसानो जों सानैसो एकदम पुरा हिट मोसाखायो जों सानैया नोंथांमोनाथ' नुखादो जानांगौ मैयानि भिडिअखौ ना ओमफ्राय दिनैबो जोङो सानैया हिट मोसागोन आरोना दाहायबो मोसाबावगोन नोंथांमोना नायलांबाय थादो ना नोंथांमोना नायलांबाय था बरियानो जोंनि बैसागु रंजालि बैसागु फोरबो रंजानायखौ जोंनि गामियाव बिथिंजा लोंदों सिख्लाफोरा माजा गोथाव ओमफ्राय आंबो लोंनोसै आरो नै आंबो लोङाखै मालाय बिब' फंबाय मोसागासिनो दं ओमफ्राय ओइ फारसे गुफुरा सेरेबसो दं रायजोफोर ओमफ्राय बैयो माबा जुमायानो बिदि कालारा ओरैबो
dah musang berdebat, like, komen hot dah, like, komen dah mau